हेल' लोगोफोर गासैखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय। आसा खालामो गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। ओमफ्राय बोथोरा दिनै ओरैबायदि गरम ना, दुगैखां लोबखां आं दायो ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों। दुगैखांबाबो ओरैबायदि गोलोमबाय आङो। नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय। ओमफ्राय नै आङो बोरमा बेदर संनो नागिरदों नालाय, बोरमा बेदर संनो थाखाय नै पियास, रुसुन, हाइजें, ओमफ्राय तेजपात, बानलु गोरान लाबाय आरोना। ओमफ्राय नै माखासे हबाय आङो पियासखौहाय। नायलांदो लोगोफोर, बेदरखौबो नै सुनानै लाखाबाय। सुनानै बोरैबा बेदरखौनो गुफुरफुरसो नुबाय। अरजाया जेखिजाया नायलांदो लोगोफोर बोरै सङो आङो। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एकदम खावब्ला सिब्लासो जासिगोन आरोखि ना। आखाइया मोनसेजों ओंख्रि संबाय, मोनसेजों मबाइल हमबाय नालाय बिराद खावब्ला सिब्ला मावसिगोन। गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना। दायो पासफुरन सेरबाय आङो नै। मा खावब्ला सिब्ला भिडिअ बेनालाय साननो नाङा लोगोफोर। आखाइयानो मोननैल' नालाय, मोनसेजों मबाइल हमबाय, मोनसेजोंहाय नै ओंख्रि संनायनि लाहार फाहार। दायो नै पासफुरन सेरखांनानै पियास, तेजपात, ओमफ्राय बानलु गोरान थाइथामसो सेरबाय आङो। बेखौ एवनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय नै संख्रि हालदै हरनोसै, ओमफ्रायहाय चिलि पाउदार हरनोसै। नायलां लोगोफोर बोरै सङो। नोंथांमोना आंनिफ्राय साबसिन सङो खोमा। जायखिजाया आंनि आइडियायै संनायखौ आङो एसे नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। बयहाबो गावबागाव मोनसे आइडिया थायोना बोरै बोरै सङो। बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबाय आङो। दायो नै पियास हनाया बेखौ हरबाय आरो। एसे गोथाव जानो सानदों दिनैहाय। ओंखायनो पियासखौबो हनानै आराम हरबाय आङो। ओमफ्राय लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। नोंथांमोना सापर्ट खालामाबालाय सोर खालामबावनो। गावजों गाव एफा एनै हेफाजाब होलायाबालाय। ओमफ्राय नै बानलु, हाइजें, सामब्राम गुफुर देनाया बेखौ हरबावबाय आरोना आङो। एसे गोसा जानो नागिरदों नालाय, बानलुखौबो एसे लामिन देना होखाबाय। नायलांदोल' बोरै बोरै सङो आं दिनैहाय। कुकारावहाय संबाथाय बिराद डिस्टार्ब जायो, खोस्लिजों एरनो थाखाय नायसै। सारायावबा मोजांसिन जायो आरोना। आरो दा बेदर होबाथ' बेदरानो गिदिंगोनसो खोमा। दायो नै बेदर हरबाय आङो। कुकाराव एरनो मोजां जायालै, सारायावबासो मोजां जायो एरनो। कुकारानो बेलथायनोसो नागिरो। दान्दिसे खोबना होनोसै आङो बेदरखौहाय। एसे मा होनोमोनलाय थरमहोनि। खोबना होनानै नै दैसो ओंखारबाय। दायो आङो मा हरखो माबा मा होनोमोनलाय जिरा पाउदार, ओमफ्राय एलाइचि पाउदार एसे हरबाय। दायो नै मोजाङै एवना होनोसै। बिराद डिस्टार्ब जायोहाय कुकाराव संबाथाय। खोस्लिजों एरना होनांगौआनो बिराद डिस्टार्ब जायो। बेदरानो गिदिङोसोनो। दायो दै एसे हरनानैहाय गाबहोनोसै लोगोफोर। 10 बारसो सिटि गाबहोबानो जाबायबो। बेदरा मोजां रुइथोंसै। दै होबाय नै दायो खोबना होनोसै, गाबबाय थाथोंसै। दायो नै 10 बारसो गाबहोबाय आङो। ओमफ्राय नै बेबायदि जाबाय आरोखि ना। दायो दै एसे होनानै फोदौनोसै। जानायखौनो मोनाखिसै आं, सारायावसो लखबनानैहाय बानायफिननांसिगोन। दायो नैबेखौ देना हरबावनोसै। एलाइचि, दालसिनि, लं, गलमुरुस एसे गोथावसिन जानायनि। फुदुंखादों आं दहायनो। दंफांनि थफसियाव देबा थाब गिलियोना। बेखायनो नै जा मोजां गोदौबाय, ग्लुब ग्लुबनो गोदौफुनायाव हरना होबाय नै। मोदोमथोंसै बे गोथावनो एबार। सारायावसो लखबनोसै आङो दायो।
नै बिदि जाबाय नै गोजानो सारायावहाय लखबनानै एवफिनदोंमोन आरोखि ना मोनबायानो दायो जानोसै आं लोगोफोर बिराद ओंखामबो उखैबाय ओमफ्राय बेदरखौबो लुबैबाय जानोसै लोगोफोर दायो जानोसै लोगोफोर आङो नै ओंख्रिया आंना दिनै ना बोरमा बेदर ओमफ्राय सबाय बिमा भाजा जोगोनार बिजौ एवनाय ओमफ्राय दालिजों स्वrjina बिलाइ बानलु बाथोन सिफ्लेना लागोन एसे दालिजों स्वrjina बिलाइजों जा बानलु गोसा जादों
ओरैबायदि गोथाव जादोंमोन। नोंथांमोनाबो संनानै जा बिदि। मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। अब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।